गाज्रि मोननानै लाब गैया आरोना समायनाया समायनाखा सिन्दुर थुबाबो बेखौ स्किप खालामलायनो गोनांथि गैया। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ। सानसुनि ओंखाम जानोसै जोंहा। वाव, जा साइज गोथाव जाखाबाय। दालि ओंख्रिजों बेखौ आराम जानोसै। गोथाव नुगोना नुवाखै लोगोफोर, कमेन्टआव हरदो। मबाइल होनानै दोनबासो जायो बेनो। नै लोगोफोर, आंहा देलायनोसैलाय उइदाउट मेकआप प्रडाक्ट। जेबो मेकआपनि प्रडाक्ट गैया, सिम्पोल प्रडाक्ट। बेजोंनो माबोरै देलायो नायलांदो नोंथांमोना। फार्स्टआवहाय आङो सिन्दुरखौ थुग्रोना लागोनसै लोगोफोरनै। बाङालिफोरनि बायदि सिन्दुर थुबाय आं लोगोफोरनि। लोगोफोर, आङो मोनसे खोथा बुंनो दे, हाबा जाखानाय हिन्जावफोरादि सिन्दुर थुवा, फोथा थुवा, आसान गाना, बेफोरबायदि भिडिअ बानायोना, जि सिख्लाफोरबायदि समायना समायना गावदां गावदांनो। सिन्दुर थुबा समायना नुवा नामा? खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। फोथा गोजा थुबा समायना नुवा नामा? माथो जि समायोलायो। सिन्दुर थुबा, फोथा गोजा थुबासो माथो जि मोजां नुयो, समायनासिन नुसिनोलाय माथो। सिख्ला बायदि देलायबाबो, मा होनो, हाबा जानाय बायदि देलायबाबो मोजांखौ मोजां नुखायोखा, गाज्रिखौ गाज्रि नुखायो। जोंफोरा महर गैया नालाय, देलाय सिन्दुर थुबाबो थुवाबाबो बेनो, बे गुब्लेब्लेयानो गुब्लेब्ले नुखायो। बे समायना समायनाफोरखौबो होनदों आरो आङो। सिन्दुर थुवाबाबो मोजां नुयो। होमबालाय नोङो सिन्दुरखौलाय मानो स्किप खालामनो? नों थुबाय थाखायानोखाबा। जेनेबा सोरबा बायदिया एसे बैसो जानानैबो थुवालासिनो थायो, देलायनो गोसो, बिसोरनिया आलादा आरो। दानिया फेसनजोंनो सिन्दुर थुवा, मा होनो, आसान गाना, फोथा थुवा, बेफोरबायदि माबायो आरोना मानसिफ्रा थायो। फेसनजोंनो थायो आरो। मोजांखौलाय मोजां नुखायो, साबसिन नुयै बायदि मोनो ना मायो मानसिफ्रा, खिन्थु आं मोजांसिन नुवा। एखेयानोखा, समायनाया समायनाखा, सिन्दुर थुबाबो थुवाबाबो। ओमफ्राय महर गैयिया महर गैयिखा आरो। बिउटिफुला आग्लिया आग्लिखा, जेरै आंनि फेस। नै लोगोफोर, दायो आङो आइब्रु थुबाय आरो। आइब्रु थुवाबाथ' जाखाया नालाय आंनिया लोगोफोर, एखे मुसुगुरानो गैया। बेनि उनाव आङो नै गाहायावहाय काजल थुबाय आरो एसे। गाज्रि मोननानै लाब गैया आरोना। समायनाया समायनाखा, सिन्दुर थुबाबो बेखौ स्किप खालामलायनो गोनांथि गैया। आरो भिडिअ भिउ जानायनि सायाव बुङोबाथ', मोजां भिडिअ खालामोबा, नों एक्टिभ थाबाय थायोबा नोंनि भिडिअआ जाखागोनखा। आरो दाथ' मा, फेसबुकफोरनिया नोङो सोरनिखौबा नायोबासो, सोरनिखौबा लाइक खालामोबासो, सोरनिखौबा शेयार खालामोबासो नोंनिखौबो खालामगोन। नङाबा आरो नोङो मोननायबो नङा आरो, भिउ मोननाय नङा। जुदि नोंना एखे माबाया, कन्टेन्टफोरा एखे बेलेग धोरोमनि, जेनेबा भिउ जाथावथावबाथ' नोङो जाखागोनखा। सिन्दुर फोथाजों जेबो सोमोन्दो गैया आरो भिडिअआव नोंनि भिउ जानाया। हाबा जानाय सिख्लाजों जेबो सोमोन्दो गैया। जेब्ला नोंनि कन्टेन्टआ नायथावथाव जायो, होमबा मानसिफ्रा नायखायोखा बयबो।
बोथोरा जा मोजां लोगोफोर दिनै वेदारा एखे थान्दा आङो मोसानाय भिडिअ लाबोनो नामा सानदोंमोन आरो ओमफ्राय एसे उसुबिदा आरो दा माने फेड जादों नालाय ओंखायनो आं स्किप खालामबाय आरो गाबोन समफोर मालाबा खालामनोसै होननानै गुस्थियावबो सिथर जादों नै गुस्थियानो बुंनानै दं ओरैनो गुस्थियानो निग्र'फोरनि बायदि गिदिरखा साइजआनो गैखाया बेयावनो सिथर जानाङो बेयाव सिथर जानाङो जि सायो सिन्दुर थुनानै फोथा थुनानै गाज्रिसिन नुखो ना सिन्दुर थुयियाव फोथा थुयियाव साबसिन गाज्रिसिन नुवामोन लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदे आं जानि सोर सोरहा मा ड्रेस गोदान बायखो लोगोफोर खोन्थाहरलाय आंनोबो एसे मा गोदान डिजाइन सफैदों आंबो गांसेसो मोनबाय बायो खोमा खम दामि गोदान डिजाइन अबेया दाम खमसिन ओमफ्राय गोदान डिजाइन ओंखारनाय आरो कौन है ये लोग कहाँ से आते हैं खिन्थाहरदों आंनो लोगोफोर एसे आंबो हासबेन्डखौ बुरखायब्ला एसे दाम खमिबाबो लास्रामसै आरो लोगोफोर फुजानि नामाव खिन्थाहरलाय मा डिजाइन फैदों मेथाइ जानो हरा बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आं दख'ना गाननो बाबाय दख'ना गाननानै देखायबाय थाला थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ माने आं सानदों थाब माने दैलि भिडिअ होनो ट्राइ खालामदों आरो लोगोफोर आंखौ हाजासे सापर्ट खालाम नोंथांमोना आंनो शेयार खालामलायदो जाहाथे आंनि भिडिअआ भिउ जानाय बायदि बाय